आङो दंफैयो बे समाव मोनसे जायगायाव बेनो जाहैबाय चिरांनि सिङाव थानाय क'क्राझार जायगायावहाय आं दंफैयो दा आं मोनसे दुब्लियाव फैदों मोनसे न'खरावहाय आं फैदों माने होनोब्ला बे दुब्लियानो जाहैबाय माने माइ हानाय मेचिनजोंहाय माइ हानाय आरोना आं बेवहाय नायफैदों माने मेचिनजों माइ हानायखौ आं मालाबाबो नुफेराखैमोन आं दिनै फार्स्ट टाइमसो आं दिनै नुबाय आं दाख्लैसो माखासे मानसिफोरनि फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजोंहाय आं माइ हानायखौ नुदोंमोन दा आंनि निस्सय मेगनजोंहाय आं दिनै नुफैबाय दा बे माइ हानायखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै मेचिनजोंहाय माबायदि माइ हायो होयो बेयावनो हायो बेनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ देखायलांनायसै ओमफ्राय एकदमबारे हागासिनो दङ हनै हनै हागासिनो दङ हनै बा नोंथांमोननोबो देखायलांनोसै आं माबायदि हायो बिगायावहाय 1700 लायोनो ओमफ्रायहाय बिगासेखौ माने मैगं मोनसेब्लासो दफानो हाजोबो आरो ओरैबायदि मोजां नायनानै मोजां मोनदों आंबो बेफोरो माने हायोब्ला आखाइजों हायोब्ला माने गोबाव टाइम लागौमोन ओमफ्रायहाय दा दफानो दब्लायसेखौ माने खेबनै गाहामल' गिदिंनांगौ आरो होमब्लानो स्रोद थांबाय बेयावनो हाबाय बेयावनो मारा होलांबाय ओरैबायदि मोजां मोनो आं बिगाखौहाय माने घन्टानि गेजेरावनो फोजोबनो हायो आरोना घन्टा नांलायबावासो 10 बिगा गाहामखौ ओरै दफानो फोजोबनो हायो दब्लायसेयाखौलाय खेबसेनो सोर गिदिंगासिनो हाजोबो आरो एकदम होलांगासिनो दङ नै बेखौ नुनानै आंबो ओरैबायदि फसायदों माने आं भिडिअनि गेजेरजोंसो नुनो मोन्दोंमोन बे माइ हानाय मेचिनखौ दा आंनि मेगनजोंनो देग नुफैबाय माइआथ' एसे एनै थालांखायो फालांगियालाय गफा गनै थालांखायो माथो होनबावनो अब्लाबो माने माइ हानायनिफ्राय बोलो गारनायनिफ्राय एसे आरामावहाय माने बे बिगासे बिगानै 10 बिगा गाहामखौहाय सप्तासे गाहाम लागोनाखौहाय सानसेनो फोजोबनो हायो आरोना बेजों लोगोसे हानायल' नङाना माने बुस्थुआ हानायजों लोगोसे माराबो होलांनो हायोना बेफोरबायदिनि थाखायनो आं मोजां ओरैबायदि फसायदोंमोन माने मोजां मोननाय मोनदों ओमफ्राय ड्राइभारा बेनो ड्राइभार ना तो बिगाथ' किमानलाय बिगाथ' 1700 টাকা লয় এইটো আচ্ছা দিনত কিমান কিবা উঠে ধৰ এই আলি নাথাকিলে ধৰ 20 বিঘা 25 বিঘা যায় আৰু 20 বিঘা না আলিটো থাকাৰ কাৰণে অলপ কম যায় আৰু এটোৰ কাৰণে ধৰ 15 বিঘা দিনত যায় আৰু মেচিন ক'ত প্ৰাঞ্চে এইটো মানে চৰকাৰে দোৱা এইটো চৰকাৰী এগ্ৰিকালচাৰৰ পৰা দোৱা আচ্ছা এই বস্তু যাইবা এগ্ৰিকালচাৰনিफ्राय মানে এইটো কিনি আন হয় এইটো গভर्नमेन्টৰ হয় सरकारनिफ्रायसो आरोखि ना सरकार এইটো जिखुनु थिगै হৈছে दे माने आं ड्राइभारनावनो सोंबाय आरो गिबि बुस्थुआ माने माबानिफ्राय एग्रिकालचारनिफ्राय फैनायसो सरकारनिफ्राय फैनायसो आरोना बुस्थुआ ओमफ्राय बांद्राय सोंला थांसै ड्राइभारनावहाय माने नोंथांमोनाबो मिन्थिजोबखाबाय नुजोबखाबाय हाग्रा मेचिन दङ होननानै बयबो मिन्थिजोबखाबाय आरो नुखाबायबो ओमफ्राय अब्लाबो आंबो नुवाखैमोन आरोखि आंनि मेगनजों दिनैसो नुथारबाय आरो माने दसेनो आंनि मेगनावनो 5 बिगा 6 7 8 बिगाखौ लाब हाबाय आरो माने मथा-मथि बे 6-7 बिगायाखौहाय माने 5-7 मिनिटनि गेजेरावनो हाजोबनायनि नुजोबदों आरो बिगायावहाय 1700 लायो जाहैबाय बेयावनो हागोन बेयावनो मारा होलांगोन आरोना ओमफ्रायहाय बेखौनो खस्थ' माने बेनो जाहैबाय हानायजों माराजों बहुद टाइम लायोमोन आरोना दा बेनो हानायजों लोगोसेनो माराबो होलांबाय हाबाय ओमफ्राय नोंथांनि मास मोनसे बा सप्तानैनि खामानिखौ 5 मिनिटनि 2 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो हायोलाय माथो सिन्था नामा माथो खालामबावनो जेबोथ' नङा बे मोजांनि बाथ्रा जाहैबाय आरोना माने 15 दिन बा सप्ताहबारा माने आलिफोर थायाब्ला माने हला एसे मोजांब्ला माने माखासेनि आलिफ्रा थायो नालाय माइ सोरनोबा गोलाव ओरै ब्लक मोनसेल' होलाङो नालाय बेफोरबायदि आलि थायोब्ला माने सानसेयावहायनो 20 बिगा माबाखौ हागोन आरोखि ओमफ्राय इयो जाहैबाय सानसेयाव 20 बिगाखौ हायो माने जेनेबा 30 बिगाखौबो हानो हागौ बे खोथाखौ बुंदों आरो नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो हाबोसिगोन हनै हाबलायबाय माखासे नायग्राफोर दं सारियाव